लाठी याते एकदम मारला माथा दारू माथा काटला बोले आम्ही देखा पाहुणे रायजो काम असेल ना ते दावरी पुरी याते बागे पुरी ताटी एकदम मासे असरसोबरे कोनो देखा नाही काय गावनि असे हिन्जावखौ सिखाजों दानथारदों नंगौ ओरैबायदि दुखुनांथाव तामुलपुर कुमरिकातानि सिङाव थानाय गेरुवापारनि गामिनि जोंनि बर'नि भितराव जोंनि बर'नि गेजेराव बे संसाराव मा खोनानो मोनबाय थायो जों मा नुनो मोनबाय थायो बिब' सिनायला बिनानाव सिनायला गावनि हिन्जाव हौवा सिनाय मोनला गथ' गथायखौ गारना खारनाय जाबाय नै दाख्लै बय बाक्सायाव ओरैबायदि भिडिअ शेयार खालामहरदोंमोन आंनो सासे गथ'खौनो जोनोम होनानै बिमाया गारनानै थांदों साननानै नाय सोरबा सेंग्रा सिख्लानिबो खामानि जानो हागौ बा सोरबा आदै मादैनिबो खामानि जानो हागौ अब्लाबो अन्थाइ बिखा बेफोरबायदि गावनि न'खराव मानो थायो साननानै नाय सासे गावनि हौवाया गावनि हिन्जावखौ बुथारदों नोंथांमोना मा बुंनो सानो बे कुमरिकातायाव जादों गेरुवापारायाव मैयानिफ्राय नोंथांमोना निउसाव नुबाय थादों जानांगौ शेयार खालामहरदोंमोन आंबो आं मोनसे क्लिपखौ होगासिनो नोंथांमोना नायनानै ला जाथाया बोरै जादों मानि थाखाय गावनि हिन्जावखौनो बुथारखो दे लोगोफोर दे गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर गासैखौबो बरायहरबाय माने जोङो ससियेल मिडियायाव नुबाय थायो दानिया खालि बर'आव माबा मोनसे दावराव ओइ नै स्कुलावबो थांनो हाला गथ'साफोरा हिन्जावसा गथ' फिसाफोरखौनो माने सोरबा लाना खारोनो सोरबा जिनाहारि खालामोनो बा सोरबा बैफोरबायदि गिदिर बुथारनाय जाथायखौबो जोङो खोनानो मोनगासिनो एक्सुवेलि जोङो सरकारखौ दाय हमबाय थाबा जालिया जों सरकारनियावसो नियाय बेयो जास्टिस बियो जों सरकारखौ नेबाय थाबा जाया सरकारा फारसेथिं नोंखौ नियाय होगोन फारसेथिं नोंखौ नायाबो जानो हागौ बे जेबो गेरेन्टि गैया बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरा ओंखारनांगौ जाय मानसिया माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावदों रायजो राजाफोरा ओंखारनांगौ बा गामबुरा बेफोरबायदि गामिनि मानसि रायज्लायजोबनानै जायबा मानसिया सोरबा सासे सिख्लाखौ मुस्लिम सेंग्राफोरा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाखौ माबा मोनसे खालामदों बे मानसिखौ जों हगारनाङा दै लोगोफोर डाइरेक्ट एनकाउन्टार खालामनांगौ जाहाथे भबिष्यआवबो जोंनि गथ' फिसाफोरा माबा मोनसे स्कुल कलेजाव थाङोब्ला बा माबा मोनसे जायगायाव बेरायहैयोब्ला जाहाथे खैफोद आफोदाव गोलैया बेनिखायनो जोङो माबा मोनसे दाय मावोब्ला रावखौबो हगारनाङा लोगोफोर गासैबो खौसेथि जानानै आखायाव बनजार हाथियार लानानै जोङो बै दायनिगिरिखौ होसोनांगौ आंनि बुंनाया बेनो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर मा सानो दे नायग्रोना ला भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै कुमरिकातानि जाथायखौ दे बेनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोनानो बुंहरखायो दे लोगोफोर बुंहरखा दे नायग्रो কেনে হল আমি দেখা পাওয়া না কি নাম মহিলাজনীর মহিলাখিনি নামটো রনিতা বড় মারাটো মোটেই মারছি দিনতে মারছি এইটো কিমান দূৰ তাৰ ঘৰটো ইয়াত নহয় নেকি এইটো ফটো এইটো মৰে ফাটি হয় ইয়ালৈ কেনেকৈ আহিছে মানে ইয়ালৈ কেনেকৈ আহিল ইয়াতে ঘৰত মানে ঘৰত অলপ কাটি বুলি পিটি ইয়াতে দাউৰি আহিলা দাউৰি আহি ইয়াতে বাগি পৰলা লাঠি ইয়াতে একদম মাৰলা মাথা দাৰু মাথা কাটলা বুলি আমি দেখা পোৱা নাই ৰাইজৰ কাম আছিল না ইয়াত দাউৰি পৰি ইয়াতে বাগি পৰিল তাতে একদম মাৰছে ওচৰ-চুবুৰীয়া কোনো দেখা নাই কায়ো দেখা নাই বাকী মাৰিলে দেখা পাইছে কি মানুহ যিজনে মাৰছে তেওঁৰ নাম কি চন্দন বৰা তেওঁক ধৰিলে নে ইতিমধ্যে পুলিচে ধৰিলে তেওঁক ধৰিলে আগে পিছত এনেকুৱা কাজিয়া পেচাল কৰিছিল নেকি এনেকুৱাই হৈ থাকে মই বাধা দিলে আৰু মোকে দাউ লগা কাটা খেদে না নাই বাচ্চা আছে দুটা এজন আপি দুজন अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा दुखु नांबाय जोङो जाथायखौ नुनानै सानफा एफा हर जालाय सोरांलाय जोङो मोनसे जाथाय खोनालाय जानांगौ सोरनिबा खाफालनि लिरनायबो थायो नाथाय जोङो जोंनि बेफोरबायदि आसामाव बा बे बुहुमाव जोङो जिफोरबायदि नुबोदों बांद्रायनिफ्राय बांद्राय जाबोगासिनो दै लोगोफोर मानसिनि हिंसायाबो बांद्राय जाबोगासिनो बा मानसिनि मेगन देरनाय बा सोरखौबा मुगैनाय एक्सुवेलि मानसिजों मानसिनो माने सोरबा दाउ अमाफोरबायदि बाहायनाय जाबाय बुंनो थाङोब्ला जोंनि एरियायाव दासिम बेफोरबायदिया सोलिगासिनो आसामाव बा जोंनि बड'लेण्ड बा जोंनि बबेबा गामि बैफोरबायदि जोङो गिदिर जाथायखौ खोनागासिनो दुखुजों मेगनजों मोदैजों गोबां मानसिया दासिमबो सहायनानै दोङो बेफोरखौथ' मोनथिया दा मानसिजों मानसि नायलायनो हायै
दाउ अमाफोरबायदि गावखौनो गाव लाजि फोनांलायनाय बुदलाय खुदलाय खालामलायनाय बर'जों बर' बाहरलाय एकदम फिनिश खालामलायो सोरबाफोर गुबुन जाथि सोरबा बिहारफोरनिफ्राय फैनाय बा मुस्लिम मानसिफोरा जोंनि बर' हारिखौ माबा मोनसे खालामगासिनो बेफोरखौ माबा मोनसे खालामनो हादों नामा बर' हारिफोरा बेफोरखौथ' जेबो खालामनो हायाखै अब्ला जोंनि हारिजों हारि मानो बेफोरबायदि बुथारलायनाय मुगैलायनाय बर'जों बर' बेखौ आं साननानै मोना मालाबाबो दे लोगोफोर भिडिअखौ शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो साबधान थाब्लानो जाबाय दे अल स्टुडेन्ट अल आदै मादैमोन थेंक इउ स' माच नेक्स्ट एपिस'ड लोगो मोनगोन गोजोन्थों